हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम दिनै बिराद गोबावनि उनाव आं भिडिअ होनो नागिरदों एक्चुअली बे दाख्लैनो खालामदोंमोन आरोना आं भिडिअखौ बेनिफ्राय एडिट खालामनो मोनाखैमोन माने जइन खालामनो मोनाखैमोन बेनिफ्राय आं दिनैसो खालामबाय आरोना आरो बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होयैयाबो माने सोलाबाखैमोन आरोना जायखिजाया नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला माने दाथ' इन्ट्रेस्ट मोनखानाय नङा जेनेबा थेवब्लाबो नायलांबाय थादो जुदि नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला आरोना सरि आरो मोनसे खोथा मा होनो आङो दिनै फेन्सियाव थांगासिनो नालाय बेनिफ्राय नोंथांमोनाथ' नुखागोन आं मा मा लाबोयो ना जायखिजाया आङो खम दामावनो माने लाबोनानै खम फैसाजोंनो लाबोनानै देखायगोन आरो नोंथांमोननो बेसेबां आं लाबोनो हायो जायखिया आङो 2000 नायनायसै बेसेबां आं लाबोनो हायो दै नोंथांमोना नायलांबाय थादो नों प्लाजोखौ मायाव होनदोंमोनलाय नों प्लाजोखौ मायाव होनदोंमोन इयाव लो सिस्टर है तो अलग अलग डिजाइन मिल जाएगा कितना है 200 कलर है और बहुत कलर है नीचे में और कलर है रेड ब्लू आंनिया दंखायो मेरला इदिया जाबान्डे ele plajo ele plajo 그래 가자 응? 그래 가자 이거 말하는데? 안돼 안돼 itu nanti ये सब कितना कितना का है कौन सा वाला हाँ ये वाला हाँ छोटा वाला 150 बड़ा वाला 200 कितने का चाहिए फोटो बनी सब करना नहीं फोटो बनी सब 100 Ini
150 नै बे सार्जारफोरा Biar di sebenarnya 100 rupees. 100 rupees. Ini try. Ibu-ibu na? Ibu-ibu 100. Simple. Plain lah do ya. 100 200 जाबाय इयाव नोंनिया 200 ओमफ्राय इयो 150
ओरैनो दख'नाफोरदोबो लानो बा सालवार तालवार बिदि गानबाथाय ओरैनो लासाबनो लाबोदो आरो आंबो लादो इबो लादो बेयो 200 मोन ना ओमफ्राय इयो 150 350 जाबाय 350 इयो ओरैनो माने कुर्ताफोरदो गाननो थाखाय बा जायखिया आरो ना लाबोदो ओमफ्राय बेसे लादोंमोनलाय 350 ओमफ्राय 200 बा 550 जाबाय ना 550 जाबाय टटेल 550 ओमफ्राय इबो 200 खोमा न' इबो 200 मोन समायबा मोजां समायगोन सुख'नांगोन जायखिया 550 जाबाय 550 मोन ना ओमफ्राय इदो 750 जाबाय ना 750 ओमफ्राय इबो 100 ओरैनो न'आव गानग्रा न'आव गाननानै दानो ओरैनो सोरबा सोरबा बाहेरायाव गाननां गोसोसो कमफर्टेबल मानसिया कमफर्टेबल जाबानो जायो 750 मोन ना 850 जाबाय ओमफ्राय इबो इदो 950 जाबाय इदो 950 ओमफ्राय इयो जायखिया 200 ना इनार टाइप आरो ना 200 950 9 10 11 12 1350 जाबाय टटेल 1350 बेनिफ्राय 1350 बेनिफ्राय स्कार्ट हानांगोनसो बे स्कार्ट आया नों मोजां होबोखानाय मायामोन हानो बियो जाहायोमोन ना हाखायो 1350 ओमफ्राय मोनैयो 500 बा 1350 1850 जाबाय 1850 जाबाय ओमफ्राय इयो 290 1850 जाबाथाय 2140 जाबाय 2140 ओमफ्राय इयो 180 न 2140 2000 माबा जाबाय इदो 330 सरि माने 2320 जाबाय आरो ना नै माने बहुत थेवब्लाबो नै 180 बाबो इयाव बहुत प्रफिट दङ नै मोनसे मोननै मोनथाम दङ ना जायखिजाया नोङो माबायाव माने 2500 थाङासै आरो जायखिजाया 2500 थाङाखैबाबो माने जेनेबा बेलेगावथ' जेनेबा मल सलाव थांबाथाय दा ड्रेस मोनसेल'सो मोनबोगौमोन बेनिफ्राय दा जेनेबा इसेबां फैसायाव इसेबां मोनदो आरो बेबो जोङो एफा माने बेलेग बायदि माबाबाय थायाखै आरो ना कमाय बिदि एकदम बिदि होनाखै नङाबाथ' जों कमायनानै आरो बेखौ खमाव मोनबावगौमोन खिन्थु बिदि खालामाखै गरमाव आरो सोर खालामबाय थागोन ना एबार आंनिखौ देखायनि र' आंनिया बारा फसायनायखौनो नङा बेनो फार्स्ट आंनिया बेयो 100 बेनिफ्राय बे 200 बेनिफ्राय 200 थांबाय बेयाव 100 बेखौ ओरैनो गानसाबनो लाबोदों आं ओरैनो
बेसेबां होयो हगारो 400 100 इयो 2 300 जाबाय 400 जाबाय 400 ओमफ्राय इयो 200 इयो माबा जाबाय 600 जाबाय 600 100 इयो 7 जाबाय 700 जाबाय 100 इबो 7 800 ना 800 जाबाय 150 ओरैनो लाबजों गुरायो 800 950 जाबाय 950 इयो 300 950 1250 जाबाय 9 10 11 12 1250 रुपीस जाबाय बेनिफ्राय इयो 590 माने 600 जाबाय इयो 600 प्लास बेयाव बेसे लादों दानि बेसे लादोंलाय 1250 मोन ना 1250 बाय 600 होमबानिया 1850 जाबाय 1850 इयो आरो 490 500 आनो 1850 18 19 20 21 22 23 2350 रुपीस नोंनिया 2320 रुपीस आंनिया 32 थाखा बारा आंनि 2 थाखा बारा माने आंनिया बेखौ बुस्थु बावदों बे 100 रुपीस बावसोना आंखौनो गाना गाननाय जायखिया नों गाननाय बुस्थु माने एसे बारा नङा जायखिजाया टटेल आंनिया 2350 रुपीस ग्रोबखा बेनिफ्राय बेना जाबाय प्रियंकाना जाबाय 2320 रुपीस ओमफ्राय आं नोंथांमोननो गानना देखायनि खेबसे बिदिबा नायबाय था स' आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला नायनानै प्लिज अननानै शेयार खालामदे लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बावदे लोगोफोर स' लाभ इउ अल बाय बाय